बेरेंसि दैसा ब्लक खालामनो थाखाय गोसो जादों। मानो होननानै बुङोब्ला बे बेरेंसि दैखौहाय बे बेरेंसि दैसाखौहाय बबेयाव दं बेखौहाय रावबो मिथिया। बेनिखायनो आं खोन्थानो थाखाय सानबाय। आंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय प्रेमजित नार्जारि ब्लग। आं सिम्पोलल' लादों। बेनिखायनो आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायबाय। सोरबाफोर माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो लाइक खालामाखैब्ला अन्नानैहाय खालामदो जाहाथे आङो गोदान गोदान ब्लगफोर लाबोनो हायो। दायो जाहैबाय नैबे बेरेंसि दैसा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नम्बर सालबारि बालाझार ओरैहाय दङ जाहैबाय। नोंथांमोना बे बेरेंसि दैसायावहाय फैनानैहाय नाफोर सारनानैहाय लांफैनो हागोन। साम' दङ आरो खांख्राइ मोनो, ओमफ्राय ना मोनो, नाथुर जेरै नास्रायफोर, बामिफोर, बेबादिनो फिथिख्रि आरो बायदि बायदि नाफोर मोननाय जायो आरो। नायदो। नैबेयो आंनि दंफां जाहैबाय। बियो आंनि औवा बागानावहाय बेबायदिनो दंफांफोरबो दङ। लालि दंफां दङ, नै लालि, ओमफ्रायो आरो ओरै दंबावो बेलाय नै बेयो जाहैबाय दिङारि। नै बेफोर जाहैबाय लालि, आरो बैबो लालि हनै आरो दङ, गोबां दं, मेरला दङ। बे जाहैबाय दहला दै नागारनानैहाय थांनायनि। नै बेयो जाहैबाय गाम्बारि बियो। नैबे गाम्बारि दं, नै दंलाबायो, गेदेर दङ, गोरलै दं आरो दहला दहलि। रंजाखाङो आंनि गोसोआ। नायदो नै बेरेंसि दैसाया बेबायदि बोहैयो। राननो रोङा बियो, 12 मास थायो आरो राननो रोङा बियो, माने बोसोरसे थायो। एखेबारे दैज्लाङाव ओरैबादि देरनो हुलुस थुलुसनो नैबे औवा बारिखौहाय लोमजोबो आरो जेसेबांनाखि माने निजोराया जाहैबाय माने हाजोनिफ्राय फैनाय मोनसे दै। ओमफ्राय बे दैखौ स्लुइस गेट होनानैहाय माने दैखौ लाबोनाय जायो माइ गायनो। ओमफ्रायो माने दुब्लियावहाय उसिनानैहाय नैबे बेरेंसि दैसायावहाय गोग्लैफैदेरनो आरो। बिनिखायनो बिराद देरनो। नायदो नै खना खनि बेबायदिनो नाफ्रा थायो आरो बेफोरबायदि जायगाफ्राव। बेलाय नै दहला दहलि, खना खनलि बेबायदिनो औवाफोर गिसिखानानैहाय ओरै बेबायदिनो दैयावहाय थाथैनाय जाहैबाय आरो। बेवहाय गोबांफ्रा बेबायदिनो नाफोर मोननाय जायो आरो दाख्लैसो बेबायदिनो सारग्राफ्रा बेबायदिनो बामि, नास्राय, ओमफ्रायो ना गुफुरफोर मोननाय जादों आरो बेफोराव। ओरैबायदि जायगा, नै खना गफा हाबथावि जायगाखा। नायदो नै नोंथांमोन, बेयो जाहैबाय बेरेंसि दैसा। बियो दैसाब्लाबो बियो दैज्लाङावहाय बिराद गिदिर देरनो आरो ओमफ्राय बे दैखौनो ओरैहाय बेंथलाजोंहाय बियो बेंथल ओरै कलेजहाजोंहाय मोनसे स्लुइस गेट दं आरो। स्लुइस गेट होनानैहाय ओरैहाय बामोनगावथिंजाय दै लांदों आरो बे दैखौनो स्लुइस गेट होनानैहाय। नै बेफोरावहायनो ना मोनलाबायो आरो नैबे जायगाफ्रावहायनो नाफोरखौहाय मोनलाबायनाय जायो आरो। ओरैबायदि गोथौ दंफां मुरायै मायैखा। नायदो दै बोहैनायनि साइसफ्रा माबायदि। बय ना सलथ'खा मोनो दे, ना सलथ'खा दं बेवहाय, ना खान्दा दङ नै बेवहाय।
ओमफ्राय नै बेबायदि आरो ना खान्दा मोनो। नै दायो आं बेजोंहाय थांसिगोन। बेजों थांनोसै आं नै लोगोफोर नायदो नै माबायदि लामाया हाजोनि लामा बायदिखा ओरैबायदि ओरै थांनोसै आङो थांबाय आं नै बेबायदि लामाया दायो ओरैहाय गोजौथिं गाखोबोनानैहाय ओरैहाय दुब्लि मोनबाय आरो